बैथि दाननि इंराजि 2025 मायथाइनि 1 फेब्रुवारि खालारनिफ्राय बड'फा एकाडेमि थिपकाय फरायसालियाव फरायसाफोरनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगोन। दायो फर्म बिलाइनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बेवहाय थाखो बिथराय KG 1 निफ्राय लानानै थाखो 10 सिम फोरोंथाइ होनाय जायो। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ होनायानो बड'फा एकाडेमिनि गुबै थांखि। दा आं बेखौनो खावलायहरनो सानबावो जे बर' रावखौ मोजां मोनग्रा, बर' थुनलाइखौ अनसायग्रा, बर' बिजोंखौ बजबनानै लाग्रा नोंथांमोनहा गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय बड'फा एकाडेमि थिपकाय फरायसालियाव नोंथांनि गथ'खौ नोंथाङा थिसनफैनो हागोन। एडमिसना फेब्रुवारि 1 खालारनिफ्राय सोलिगोन। दायो फर्म बिलाइनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं आरो बेवहाय बिथराय KG 1 निफ्राय लानानै थाखो 10 सिमाव गासै फरायसाफोरा 111 दङ। 111 बेवहाय बड'फा एकाडेमि थिपकाय फरायसालियाव फोरोंथाइजों लोगोसे जोंहा कम्पिउटार क्लासबो होनाय जागोन आरो बेजों लोगोसे स्पकेन इंलिसबो फोरोंनाय जागोन। बेनि उनाव क्लास जोबखांनायनि उनावबो जोंहा इंलिस, मेथ्स, साइन्सफोरखौ एक्सट्रा आलादा क्लास होबावनाय जायो आरो बेवहाय थानानै फरायनो थाखाय हस्टेलनिबो मोजां खाबुफोर दं आरो बेवहाय जोंनाव देग्लायहाय मेट्रिक आनजाद लिरगोन फरायसाफोरा गासै 7 दङ। बोसोरफ्रामबो जोंनि फरायसालिनिफ्राय मोजाङैनो मोजां मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हायो। दा जों एबारबो मिजिं खालामदों जे जोंनि साफ्रोमबो जाखिनि दङ 7 फरायसायाबो एबारनि मेट्रिक पासआव मोजाङै मोजां उथ्रिसारगोनखौ आं मिजिंथिदों। क'क्राझार सहरनि गोजोनफुरि गांजेमा बाजारनि उल्था फारसे थानाय आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव 2025-26 बोसोरनि थाखाय पारामेडिकेल कर्सफोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पारामेडिक्सआ भारत सेवक समाजजों गनायथि जानाय आरो गुवाहाटीआव थानाय बान्था आवथायनो हानाय फसंथान ACADIC एकाडेमिनि सिङाव सामलायजानाय गंसे गाहाम सोलोंसालि। आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव नोंथाङा BSS डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, BSS डिप्ल'मा इन अपारेशन थिएटर टेक्न'लजि, BSS डिप्ल'मा इन फार्स्ट एड एन्ड पेशेन्ट केयार, एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्न'लजि बायदि आयदाफोरनि सायाव नोंथाङा सोलोंथाइ लानो हागोन। लोगोसे सोलोंथाइ जोबनायनि उनाव प्लेसमेन्टनि खाबुबो नोंथाङा मोननो हागोन। आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव जायखिजाया स्ट्रिमजों 12 थाखो उथ्रिसार जानो हानाय फरायसुला-फरायसुलिफोरा बे सोलोंथाइनि खाबुखौ लानो हागोन। थारैनो नोंथाङा जुदि सावस्रि फाहामथायनि सोलोंथाइ लानो गोसो जानानै दङब्ला अब्ला गोबाव खालामाजासे आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव थाबैनो सुलाद लादो। सुलाद लानो एबा आबुङै मिथिनो थाखाय 9395899391 एबा 8135971844 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो।